बोरायाबो मोसाफाबायना थै बियो माने रिल्स खालामनायाव डिस्टार्ब खालामफैबाय थायो दे लादोब्रा आंखौबो लादो नुवाखै आं बेसे मोजां हायो जायाफ्रा मानो जेरावबो डिस्टार्बल' खालामफैबाय थायो थ' लोगो थांसै जोंहा सोर रिबजेन्टआव फैदों बायदि नोंलाय नै जाखिया दाद गारिया लाखि नोंसोर साला टाउनाव थानानै गथ'फोरखौ सासेल' खांनानै उनावहाय बाइक नांगौ होनना बुंबा बाइकआ दामि दामि बायनानै होनोसै एक्सिडेन्टआ ग्राव जानानै दुब्ला थैयोबा जा नोंसोरो सोर बे फिसाला सासेल' जों नांगौबा आंखौ बु सोबा नाथाय नों बिदि दा खालाम आंखौ सोबा हरबाय आदे उदै सौबाय गावनो बुंबाय सोबानोबा सोबा बुनोबा बु मा इसिबां सानहर लोंग्रा जालांखोब्रा नोंलाय गथ'खौबो इसिबां बुरजा खांबाय गथ'फोरनि नामाबो जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे जुनाबो फैगासिनो लाइनाव दं नोंखौ देन हगारथारालै आं बायदि खां इलेक्सनाव आं बायदियासो दाम दं संख्या बारायनांगौ संख्या ओइ प्रफेसर संख्या बारायनांगौ संख्या बे गथ'आ खामानि थिननाया बबेयाव थांखो बिलाय बबेयावबासो हायला हुइला मोसाहैलायबाय नामा